गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ लकेल बड' निउज चेनेलाव बरायबाय मिजिंथियो गासिबो मोजाङैनो दं जों दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो आपडेट लाना फैलायबाय दिनैनि गिबि आपडेटआ जाहैगोन जबनि सायाव गुवाहाटी हाइकर्टनि सिङाव मोन 22टा पस्ट ओंखारदों नाथाय बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बिथांमोना ल' आयदा बा आयेन आयदायावसो डिग्री लानाय जानांगोन अब्लासो बैफोर बिजाथिया बेयाव एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टआ एप्लाइ खालामनाय डेटआ जाग्रोगोन 10 जुन 2021 बेलासिनि 3 बाजिनिफ्राय 28 जुन 2021 आव लास्ट डेट जाहैगोन फार्स्ट अनलाइन डेटआ जाहैगोन 11 तारिखनिफ्राय 11 जुननिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन आरो लास्ट डेटआ जाहैगोन 28 जुन बेलासिनि 5टासिम आरो बेयाव पेमेन्ट होनांगोन बेनि लास्ट डेटआ जाहैगोन पेमेन्टनिया 1 जुलाइ 2021 स' जाय बिथांमोना गोसो गुदुं बा ल' आयदानि सायाव बिथांमोना डिग्री लाना दं बिथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टआ जाहैबाय ग्रेड 3नि पस्ट बे टटेल 22टा पस्ट दं बिनिनो केटेगरि हिसाबै दं आनरिजार्भआ 13 जन एससि स्टुडेन्टनि थाखाय 4टा पस्ट एसटिपिनि थाखाय 3 पस्ट एसटि ओथ्स बा एसटि हिल्सनि थाखाय 2 पस्ट टटेल मोन 22टा पस्ट दं बे पस्टनि थाखाय एज लिमिट हमना होनाय जादों बिनिनो एससि आरो एसटि बिथां बिजाथिफोरा 43 इयार्ससिम बैसो जानाय सुबुङाबो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो गुबुन आदार कास्ट बा जेनेरेल कास्टनि सुबुंफोरा 38 इयार्ससिम जानाय बैसोनि मानसियाल' एप्लाइ खालामनो हागोन दिनैनि नैथि आपडेटआ जादों आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिजों लोगोसे आसामनि जयेन्ट सेक्रेटारि श्री आर भट्टाचार्य आरो बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि डिसिफोरखौ लानायनि अनगायैबो गवालपारा डिमा हासावनि डिसिफोरजों लोगोसे आसाम एसेम्ब्लिनि मेम्बार्स चरण बर' दुर्गादास बर' रुबिराम नार्जारि भुपेन बर' गबिन्द चन्द्र बसुमतारी जादब स्वरगियारि जयन्त बसुमतारी लरेन्स इस्लारि आरो नरिता गार्लसआ बिथांमोनखौ लानानै 7 जुन खालि मेम्बार्स हस्टेलाव एबसु बर' रेबग्रा गौथुम बर' थुनलाइ आफादखौ लानानै आसाम एसेम्ब्लियाव बर' रावखौ बाहायथि मोननायनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे जथुमा लिंनाय जादों दिनैनि थामथि आपडेटआ जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बावैसो दान मोननैसो सिगां सिएम आरो इएमफोरखौ सायख'नाय जादोंमोन नाथाय बिथांमोना जेबो बिबान होनाय जायाखैमोन मैया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिएम बिथां मिनिस्टार बसुमतारिया बिबानफोरखौ रानना होनाय जादोंमोन बैफोर बिबानफोरा जाहैबाय मिनिस्टार बसुमतारी सिएम बिथांनि बिबाना जाहैबाय पिडब्लिउडि आरो गुबुन गुबुन इएमफोरनो जायफोर बिबानखौ रानना होयाखै बेफोर बिबानखौ बिथाङा नायगोन श्री गाम्बारु मसाहारि चेयारमेन बिथांनो पिएनआरडि एन्ड फरेस्ट बिबानखौ होनाय जादों श्रीजन बसुमतारी डेपुटि चेयारमेन बिथांनो फिसारिज एन्ड आर्बान डेभेलपमेन्ट एन्ड टाउन एन्ड कान्ट्रि प्लेनिं बिबानखौ होनाय जादों श्री रमिय नार्जारि डेपुटि सिएम बिथांनि बिबानफोरा जाबाय पिओसि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल एन्ड मिउजियाम एन्ड आर्किअलजि श्री अनिल बसुमतारी इएम बिथांनो इडुकेसन एन्ड लाइब्रेरि सार्भिस बिबानखौ होनाय जादों श्री अमिय कुमार बसुमतारी इएम बिथांनो माइनर इरिगेसन एन्ड लेन्ड रिभिनिउ बिबानखौ होनाय जादों श्री बिनोद मसाहारि इएम बिथांनो डब्लिउपिटि एन्ड बिसि एन्ड ट्राइबेल रिसार्च बिबानखौ होनाय जादों श्री प्रदीप स्वरगियारि इएम बिथांनो एग्रिकालचार एन्ड मार्केट एफेयार्स बिबानखौ होनाय जादों श्री प्रणब बर' इएम बिथांनो कालचार एफेयार्स एन्ड टुरिज्म बिबानखौ होनाय जादों श्री मथुरा बसुमतारी इएम बिथांनो एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि एन्ड क'अपारेसन बिबानखौ होनाय जादों श्री महिपाल बर' इएम बिथांनो वाटार रिसोर्स एन्ड सयल कनजारभेसन बिबानखौ होनाय जादों श्री जयकान्त बर' इएम बिथांनो स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार एन्ड वेट एन्ड मेचुर्स बिबानखौ होनाय जादों श्री दशरथ बर' इएम बिथांनो ससियेल वेलफेयार एन्ड फुड एन्ड सिभिल साप्लाइज बिबानखौ होनाय जादों श्री राजेश सरकि इएम बिथांनो कटेज इन्डास्ट्रि एन्ड ट्रेन्सपर्ट बिबानखौ होनाय जादों दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै गोजोन्थों।